जायफोर बाक्सा डिस्ट्रिक्टनि जे इन्टारनेट खामानि मावोमोन बा माबा मोनसे जे खामानि बैसोरनि थाखाय बहुत गाज्रि परिबेस जाबाय जोंनि BTC आवनो जाफैबाय होनजायो। दे जुबिन गार्गखौ बुथारनाय दे श्याम खान महन्त आरो सिद्धार्थ शर्मा बिसोरखौ लाबोनायाव बै बाक्सा डिस्ट्रिक्टनि गासै जाथि रायजो राजाफ्रा बेखौ जोङो मानसि बुथारग्रा बैबायदि गाज्रि मानसिखौ जोंनि डिस्ट्रिक्टआव दोना होननानै बेबायदि मोनसे दावराव खालामदोंमोन आरो दोनहोआमोन। दा बेखौ सोफैनायाव दा जोंनि BTC आवनो हाबबाय होनजायो आरोखि। दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव दा जेसेबांनाखि अनलाइन खामानि मावा मानो बाक्सा डिस्ट्रिक्टआव अल बाक्सा डिस्ट्रिक्ट नाङैनो इन्टारनेटखौ बन्द खालामबाय ना, अब्ला जोंनि BTC आवनो हाबबाय नङा होनबा रायजोफोर। दा जोंनि चिरां बा जोंनि क'क्राझारावबो बेबायदि मोनसे गाज्रि परिबेस जानायनि लामायाव थागोन नामा ना, आङो बेखौनो नोंथांमोननिसिम बे गुसुं भिडिअजों नोंथांमोननिसिम फोरमायहरबाय। रायजोफोर नोंथांहा कमेन्टनि गेजेरजों बे जोंनि BTC आव श्याम खान महन्त आरो सिद्धार्थ शर्मा आरो बिनि गोबां माखासे मानसिफोर ना गासै गारि सावलायनाय मानाय बहुद गाज्रि परिबेस जाबाय। दा गाज्रिया जुदि दावरावआ बारा जालांगोन नामा, दावरावआ बारा जालांगोनखौनो बेखौनो अल बाक्सा डिस्ट्रिक्ट नाङैनो गासैबो नेटखौ बन्द खालामबाय आरो। दा बिसोरखौ लाबोनाया जोंनि BTC आव मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोना फोरमायहरबाय।